आं बेखौनो खावलायगोन सोरबाफोर बहाबा नुबाय बायोबा अननानै खिन्थाहर फन नाम्बारजों फन नाम्बार होखानाय दङ दा बहा दंहैयो रावबो मिथिया खबर लाजोब्बाय लानायालाय नुयोबा सोरबा खिथाहर बिनि थाखाय खावलायहरनाय जाबाय गुरैयै गामियावथ' जेबो डिस्टार्ब नङामोन ओरैनो आवगाय समाव आरो बिराद मोजांमोन बिनि रायलायनाय माबानायफ्रा बेखौनो साबसिन बायदि मोनबावोसोमोन आङो न'खराव आरोखि रायलायनाय मानायफ्रा सिगांनिया ओमफ्राय उनावहाय एसे गाव एसे मारैबा बै माबा मावहैनायाव हमगार्ड मावहैनायाव एसे मारैबा जाबोदों आरो माबाफोर जाहोनफोर दंमोन नामा बे खारनायनि जाहोनाथ' जेबो गैया बे मैगं लायनो होनबाय थानायावसो फैसाखौ 1000ल' मोनदों आरो 500 बिदेरनानै मोनैनि औ 500 बिदेरनानै मोनैनि रागा जोंनानै थांखो ना माखो दा बेफोरखौ अबाव दंहैयो मोनथियाबो आरो नोंनाव फैसा बिबाय थादोंमोन ओमफ्राय ओरैनो माबायदिमोन मानसिया न'खरावथ' रावजोंबो नांलायाबो मायाबो सिरि थायो ओरैनो खर'फ्रा मोजाङैनो दंमोन नामा खर'आथ' मोजाङैनो दं ओमफ्राय एखमबा हारसिं मा गोसोखांनानै मिनिलाबायोमोनबो बिदि हस्पिटालफ्राव लांनाय जादोंमोन नामा सिगां हस्पिटालाव माबायाव लांदों तेजपुराव मास मोनसे सानबा थाहैनांदों खर'आव एसे माबा गाज्रि दुखु मोननाय दंमोन ना होमबा खर'आव दुखु मोननायखौबा बोरै मोनथिबावो आंबा नागिरसेयावबो मोनाखै मानसिखौ नागिरसे माबा दाख्लै थानायाव होखांबायना ओमफ्राय दा बिसोर खबर लाखोना लादिया जाथि खुरमानाव खबर लाबाय नोंसिनि न'खरनि जाथि खुरमानावथ' खबर लाजोब्बाय ओरै बिब'नावबो नायगिरहैलायलायबाय जों ओमफ्राय बिजिनियावबो बिमाय दङ बेनावबो फन हरबाय थाङाखैनो न'निफ्राय ओंखारलांनायाव माबायदि ड्रेस गानना थाङा मादै माबा मा होनो जिन्स लंपेन्ट हास'नाय ओमफ्राय स्पुथिं गिन्जि बेखौल' आखाइयाव जेबो लालाङाखै बहाबा थांनो होननानै ओंखारलांदों नामा नोंनाव फैसा बिदोंमोन नामा बेंगलावसो थांनो होनदोंमोन ओमफ्राय गारि भारा हरदेर माबा 500 थाखा बेल'जों मा जानांगौ होनदोंमोन मा लायनो होनना बेंगलाव मैगं आं होनबाय मानो मैगंखौ बेंगलाव लायलायनांगौ माबा बहायनो रानिखाथा हाथायानो गाबोन जाथारनोसै होनना बुंबाय आं बेयावनो मेरला गुरुबासा रानिखाथायावनो लाबाबो लाख'नो हाया फैसासो गैया होननानै खोनादों आगोलाव हमगार्डबो मावोमोन दा साख्रि ना औ मावोमोन बिनिफ्रायनो मानसिया एसे गाज्रि जानानै फैदों जोंनि बिदा रजत नार्जारिया गोमानानै दङ गोमानाया एसे गोबावानो जाबाय दा सप्ता खननैयानो जाबाय न'आव दासिमबो खबर गैया आरो जायखिजाया सोरबाफोर गावनि सिनायनाय लोगोफोरनाव दंहैबायोबा बे लोगोआ अननानै आंनि नैबे गाहायाव होनाय मबाइल नाम्बाराव फन खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय दा जों बेखौनो न'खरनि मानसिफोरनावथ' खबर लाजोब्बाय खबर लानाया ओमफ्राय दा गैयायानो न'खरनि मानसिनाव सन्देहआथ' एथ' माने गाज्रि नङा जिखुनु बे मानसिया फैसा लानानै थांदोंमोन दा आखाइयाव फैसायाबो जोब्बायबो जानो हागौ 1000ल' फैसा लानानै थांनाय दाथ' फैफिननोबो बेनाव आखाइयाव फैसायाबो जोब्बायबो जानो हागौ ओंखायनो जा जायगायाव नुदों बा दङ लोगोफोरनाव अननानै खोन्थाहरदो जों मानसिखौ थांनानै लायगोन आरो माबायदिमोन ओरैनो मानसियाथ' मुलि जायाबा एसे खर'आ एसे मारैबा जायो दा बर्थमान मुलियाबो जोब्बायबो जानो हागौ गावनाव पकेटाव दंबायबायोबाबो दा मैगं बेफारि खालामोमोन खालामनायालाय ओमफ्राय मैगंसो लायनो थांमारखो ना माखो बेंगलाव थांनो होननानै बुंदोंमोन दा बेंगलावसो थांमारखो ना माखो बेखौ मा होननानै जों मालाय मा फोरमायबावनो